मागुर मानै बेयाव हमोन अबेयाव गोसो मोनसे थांनो नागिरनाया मागुरसो मोनबाय बिदि मोनब्लासो दा थैफ्रा गोदौखुलायो मागुर मानै बेयाव हमोन अबेयाव गोसो मोनसे थांनो नागिरनाया मागुरसो मोनबाय बिदि मोनब्लासो दा थैफ्रा गोदौखुलायो मागुर ना हमनायाव है तारा ओइ खांख्राया खेमारा नाखौ ओइ मानो हल'खांना थायोखो बे बुस्थुआ नायानो थैजोबगोन दा खांख्राय ना मोसानो खांख्राया वा ओइ नाथुर दंसोयोलै लानोसै नै आंसो भिडिअ लाग्राया दिनै आंसो फैदों दिनै भिडिअ लाग्राया मैया भिडिअ लाग्रा रावबो गैयामोन नालाय ओंखायनो मोनायाव लानाय जायासै दिनै आं फैबाय लानो थाखाय हेलौ आरो हबाव नागिरबाव दिन्थिबावनोसै आं बिसोरखौ मोनहांबाय लोगोफोर गिदिरद्राय दैया खाफालानो गैमारालै दैयासो देरना होबाय मैया जा गिदिर गिदिर मोनदोंमोन गिदिर गिदिरानो थांजोब्बाय मोजाङै ला बिसारिया नोंना फैयो मोजाङै लाथार मागुर सौग्रावदो नालाय बेहा नासो जोबबाय दा नै नासोखौनो साइज खालामनो थांगोन दे खांख्राया लाहर खांख्राया जाखिबाय एथ' थांदों बियो दैया नास्रायनो दै फिसाबो मोनसे बक्समोन बारगोनदां ओइ नास्राया नादा आरो बै खनाथिंबो हय दा दै फिसाबा मोनजोबगौमोनलै नोगोर मोनो बाल्थिं गेजेरसे गाहाम मोनलाङो बाहायनो दैया लैसिनमोन ना मामि खनसे जों लानो बानाया बे समाव भिडिअ खालामनांगौमोन बेसे जानायनि खांख्राइखौलाय लाव गायनायफ्रा माबायदि थाइजेनबाय होमबा लोगोफोर बेहाय दा साइजखा बिदिसो होनानै माबायो बिसोरनिथिंजाय गायजोबो गोजौआव दिरुं खाजोबदों लागावनानै होदो जाथाव जाथावनाय क'क्राझारनि अफिसारफ्रा जायोना बिखौ बेसेबां नांगौ मान्दे मैगं लांफै फै मान्दे नङा बे इलांसिसो इलांसि मान्दे दहाय दिन्थिखांबाय नामा लागावनानै होदो मान्देया बेयाव सोमोन ने बिलाइ गोलाव गोलावनो हनै ना मागुरा मागुर ऐसे दीवानी है मुझको ना
खांख्राया जा गिदिरखौ गरिया थुराना मेरा जिया गरिया आयु खांख्राया खेमस्ला मोनसे ऐसे दीवानी है ना बामि फिसा ना मागुर ना बामि फिसा हे ना बामिया नैलै जोंना कलदाब ओइ मागुरा जोंना जेनबाय बेखौ गाइस लायो खाथ्रासो दा फानहरगोन जोङो जाखा मा 12 100 थाखा मोनो ने आयै ना गोलोम दंमोन खांख्राइ खामाथो दाबो गाजोबबाय नामा बेनोलाय आर गिदिरबाव औ सासे गाजोबबाय दाबोआनो खांख्राया खांख्राइ हारुंगा आयु बे बांसिन मोनदोंलै बेलाय मा ना बियो ए ना खान्दा हनै ना थेंगोना ना दारिखा ना मावा ओस खांख्राया जेवसो वा ना खान्दा माखौ हमखोसो मोनदोंलै है थांदो खांख्राइ होनब्ला खांख्राइ मानजियान इदिं सायाव नुलाखायोबान लोगोफोर ना बुग्ला बे मा जाखो ना बुग्ला मा ना मावजि गादा मा नै गावदों खांख्राइ खेबदों नाथुर दाख्लै नाथुर गिदिरलै जमनानै थाजोबखायो दा खेबनो थाखाय दै नास्राया है एफा गोरलै गोरलै बुस्थुआलाय बेसे खेबनो हानो एसे साबसिन मोननानै बेहाय ना खावै मा मोजां ना बालाबाथिया जापानि खावै जापान खावै इन्डियान खावै जाफैदों इन्डियानावसो थाफैयो होसो हजोमावलाय जापानाव उन्दुना दङ अखाया सिं साबलाय गोना दंबाय हजोबासो सायग्राया बागुलायनोसै दा सायग्राया बासिगोन थेंगोना जालायबाय जोंना ना बोथियाबो दंबावोसो बिनि ना खमाव थावरिबो मोनबावगोनलाय नोगोदनो बैयाव बे जोंनिया बाहाय गाबोन बोखांफैनांगौ होननाया नों बाहायथ' ना बोथिया नै बामिसो लुखामासिगोन बै ना आगरखौ मोनलायलायदोंबा गैला आयु माबायदि हारनानै दं माथाफ्रालाय आं है नों मा थालायसिगोन नै बिनि मा नागिरनाया माथो आगर ना मोनमारदों थाला लागायनो हायो नों हा खांख्राइखौ थाला लागायनो हायो नामा होनदा हायो लकडाउन दायो खालामबाय गोदोरखौ अरे जों लोगोखौ खेबहर राय खेबजानो लुबैयो नै जोंना लोगोआ फिसा फिसाखौ बाबायलै खननो सिङाव सोदो जिबाय मुस्रानो गिदिर गिदिर खालामजोब्बाय नाया माफायाव नाङा दा खि हौवा फानि खालामजोब्बाय खावैया खान्दायालै नै आयै नोंनि मासेबाव नै बेलाय माथो आयै थेंगोना मासे मोजां मोजां सुन्दर साइजखा गासिबो दागारनि नायो दागारनि हनै बारलांबायाव ना दुथुमायालाय बालाबोथिया मै गादा मा हनै आयै बै ना थाफैबावखो है बे गिदिर गिदिर नाखौसो जेजों सारथों मोनला दाना दंथाय दुथुमायाव दंलाजोबोमोनलै जाननानै थाजोब्बाय नै 20थासो थांखाबाय हानजासेखामोन ना खावैया
Jilap panong jilap panong. Apa? Alah, sekali. Deran kalang Simon. Nasi gurih. Gurihखौनो. Nasi gurih. Gila. थांसै नै जोंहा न'आव. नायनो दिन्थिदो बेसेबां जाखो. मा दं नालाय? नै. गैया होनदोंमोन मागुर मानै. बैयाव हमनो अबेयाव? गोसोम मोनसे थांनो नागिरनाया मागुरसो मोनबाय. बिदि मोनब्लासो दा थैफ्रा गोदौफ्रुलायो मागुर ना हमनायाव है कारा ओस खांख्राया खेमारा नाखौ ओइ मानो हल'खांना थायोखो बे बुस्थुआ नायानो थैजोबगोन दा खांख्राइ ना लागायबा माबा गाज्रि जाजोबखायो नङालै खौथाया जोंना गाथा मालाथा नासो हाबदों ना बोथिया लन्द्रायथार जोंनाथ' ना ओंखामबा गालांसैमोन दा नायगिरि थांहां मागुर मानै नायगिरि रायजो राजाफ्राबो हमनो लुबैदोंब्ला फैदो फामु थाफैलायदो गाबोननो फै केम थाफैदो एकदम पिकनिक जायाबायदि नाखिना जोङो साउथ इण्डियानाव पिकनिक जानो थांनोसै होननानै गोबाखौलायनाय ना मोनजागोन बासिगासिनो जोंना आदैया ना बालाबाथिखौ आलदा दोन ना बालाबाथि नामा ना बालाबाथिखौ आलदा दोनबाय दाबा लाबोदो ना थंथं खांख्राइ आस्राया नै दैयाव दोनबाय ना बुग्रासो होनदो बेखौ बुलाबाय सायग्राफ्रा नै जोंना नै सनिया सायग्राफ्रा नै मामिया ना साया सायथ'ला ना सायनायखौ उलथियासो आं हमनायाव बाबाया रायजो राजा नोंथांमोन जोंनि ना हमनाया बेयावनो जोबथ'बाय एबार जेजों बाग्रायगोन बेखौ नेक्स्ट भिडिअआव नेनानै थादो नोंथांमोना ओरैबायदि गिदिर गिदिर ना खावै मासेयावनो मा 3.5 फवा आधा केजि फवासे बेफोरबायदि हानजा हानजाबा नुबाय जोंखौ दा नै मोननायला होनबाय थादों नाया जों खिबुजों खारदों एबार थांसिगौ नै जाखांनानै दाथ' बेखौ लाबोनानै सायबाय जोङो ओमफ्राय एबार ना बाग्रायनायनि खावै बाग्रायनायनि नोंथांमोना नुनो मोनगोन दा बेयावनो दोनथ'नाय जाबाय ना बाग्रायनायनि नेक्स्ट ब्लगखौ नेनानै थादो बाय बाय